Ini जों बाजारबारि थानानि आन्दाराव जे क्लाब बाजार दंनाय दंनि बाजार सेक्रेटारि प्रेसिडेन्ट क्लाबनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नतुयो जों दिनै दुर्गा पूजानि उपलक्षे जों दिनै मिटिं खालामगया मिटिंआव बरफ 30-35 जना मिटिंआव एटेन्ड खालामगया जों बाहायके जोंनि बोसोरनि दुर्गा पूजानो गाहामके जों सेलिब्रेट खायो कुनो जोंनि थानानि आन्दाराव कुनो दुर्घटना यातके गाहाम फोरोंके बुलाय तबलाय वालाय करिके जों गाहाम पूजा खालामनानै बागै जों दिनै मिटिंआव साजाका बरफ एसुरेन्स लिखा बोसोरनि पूजा गाहामकेनो खायनाय बरफ पुलिस बाय कॉपरेट खायनाय बरफ जतफारि खालामनाय गाहामके खायनाय ताई साजाका बरनो बायरेनि कुनो जानदारा बुनो जबरदस्त ताखलायनि साका बरफ बाबो साका बरफ कमप्लाय खायनाय आपकी नाजाकला खायनाय साका आबुन दिनै जों मिटिं खायो दा मिटिं पाइयो सर कयटा क्लाब ना तै खलाय जागोन मिटिं क्लाब तो आं लिस्ट नायनो नांनाय क्लाब तो 25-30 खान दङ क्लाब।